जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोखि ना दा दिनै सासे बिसिया गावनि फिसायनि आखायावनो जिउ गोमानो गोनां जाबाय आरोखि थारमानि न'आवहाय दावराव जादों आरोखि ना न'आव दावराव जाखादों ओमफ्राय न'आवनो दानखादों बिखुङावहाय ना गोदोनायाव जिखुनु जाया बेयाव दानदों आरोखि ना ओमफ्राय न'आव दाननायावहाय दा हिन्जावाथ' खारबोनानै दाना लामा ससेयाव फैनानै गोग्लैफैनायावहाय आरो होसोबोनानै खर'आव दानफैबावदों होनना बुंदों आरोखि ना फिसायखौहाय दा बेसेबां दुखुनांथाव बेसेबां गाज्रि रोखोमै थैलांखो सासे बिमाया थारमानि रायजोनिबो खामानि दंमोन मानसिफ्रा रायजोनि खामानि मावनायाव बेस्थ'मोन रावबो गैयामोन हौवाफोर मानसि जेनेबा हौवाफ्राथ' ओंखारजोबो नालाय रायजोनि खामानि मावबा ओमफ्राय दा हिन्जावफ्रा नुसनदों जाहैदों माखासे न' खाथिनि आइजोफ्रा हिन्जावफ्रा नुसनदों थारमानि फिसाया बेबायदि दानथारनायखौ दा जोबोद दुखुनांथाव फिसा सानैखौहाय दिनैहाय मावरिया खालामना थांबाय आरोखि थारमानि होन्दों आरोखि ना बेवहाय सिगांनिफ्रायनो जाबोबाय थाखायो आरोखि ओमफ्राय सोरबा बादा होयोबा मा खालामो जाहैदों सिखा लानानै होसो जाहैदों बेखौबो दाननो होननानै होमबा बेयावनो गोबां जेनेबा साइन मोनखादोंमोन आरोखि ना मोनथिखादोंमोन बे मानसिया बारा थिग नङा होननानै दा बिनि थाखायनो बेखौ एसे रायजोआवनो मिटिं खालामनानै बा एसे एनै बुनांगौमोन आरोखि ना ओमफ्राय नङाबा पुलिसनो एफआइआर होनांगौमोन होमबा बियो बेबायदि खालामनाय नङामोन दिनै बेबायदि एथ' गिदिर घटना जानाय नङामोन बे आंनि साननाय आरोखि दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय गावनि बिसिखौनो बेबायदि सिखा गोबौजों दानथारनांगौआबो मामुलि गोसोनि मानसि जानाय नङा आरोखि ना बियो फाग्ला जाखागोन मानसिया एसे फाग्ला टाइप जाखागोन बे मानसिया आरो बे जेरेखम जोङो समाजावहाय जेनेबा सैमा फाग्लाफोर नुयोबा होसोयो नङा होमबा बेबायदिनो होसोनांगौ बेफोरबायदि मानसिखौहाय आरो बे मानसिखौहाय मालाबाबो बख'नो नाङा आरो रायजो राजाया डिमान्ड खालामनांगौ बेखौ फासि होथारनांगौ होननानै बेयो खैफोद सैमा फाग्लासो बियो रायजोनि थाखाय समाजनि थाखाय सैमा फाग्ला आरोखि ना बेखौ दोननाय माने सोरखौबा अरख्लाबगोन बियो नोंथांमोना बेखौ साननांगोन आरोखि ना बे तामुलपुरनि कुमारि खाटानि गिरुवापारा होननाय मोनसे जायगायाव जादों आरोखि ना आरो बे हौवानि मुङानो जाहैबाय सोमदोन आरो हिन्जावनि मुङा प्रनिता बर' आरोखि ना दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोखि बिनि फिसा उन्दै सानैखौहाय रायजो राजाया माबा मोनसे बेबस्था लानांगौ बिसिनि जाथि खुरमानो हरनानैहाय बेखौ फोथांनायनि मोजां इडुकेसन होनायनि मोनसे बेबस्था लानांगौ आरो बे जाय मानसिया बेबायदि अननाय खालामदों बे मानसिखौ मालाबाबो बख'नो नाङा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय